नैजिथि श्री गणेश फुजानि आफादनि आफादगिरि जानानै आं दिनै बेखौनो हामलायनाय मोनो। दिनै सेथि हाबाफारि बादियै जोंहा गाहाय आलासि दंमोन, समनाथ बसुमतारी आरो लोगोसे मा नाममोन बेयो शंकर दास बिथांमोना गाहाय दरखं बेखेवबाय आरो लोगोसे मन्दिरनि दरखं बेखेवनाय हाबाफारिखौ जाफुंसार होबाय। जों दिनै खुङै खुङै 26 बोसोर खुंबोबाय नेरा नेफेरायैनो। थेवबो जों देग्लायबो 26थि श्री गणेश बाबाखौ जों गाजा गोमजायै सानबानि हाबाफारि लानानै खुंनो सानदों। बेवहाय जोंहा गोबां आलासि सफैगोन। 23 जानुवारि खालि जोंहा सन्जिब बर' फैगोन, भालुदार VCDC, आरो बेवहाय गेरेमसा बसुमतारी बरगयारी फैगोन। बेबायदिनो बिस्वजित दैमारि बिथांमोनखौबो जों हांख्रायदों। सानबानि हाबाफारि, मेहेरगोनां हाबाफारि हिसाबै जोङो जोंनि मुंदांखा देंखोगिरि बिथांमोनखौबो जों हांख्रायदों आरो रायजो राजा बयबो बे गणेश फुजाखौ सिबि दिनै 26 बोसोर सिबिनायाव जों बिनि जानानै जोंनि ओनसोलफोरखौ जोङो रैखाथि मोननाय बायदि जों मोनदों। ओंखायनो जों इयुनावबो जों खुंबाय थागोन होननानै जों आसा खालामदों आरो।